फिफाजों बोरमा खासिजों बेदर जादों। ओमफ्राय नैबे बिब' नै ओंखाम संगासिनो दं जाय ब्रें नुदोंना। ओमफ्राय नैबे बिनानाव मानसिफोरखौ माबा नुदोंना लोगोफोर नै नायसाय आयु जा मोजां बिब' बिनानाव मासे मोजां सोरजिना हरखो बिसोरखौ इसोरा। गुड फ्राइडेनि ओंखाम संनानै गावब्रें जाबाय नै लोगोफोर जा रंजाबायना दिनै गुड फ्राइडेनि। नायलायनै बोरमा खासिया जिसु सिखारफिननायनि नै मैथा बांगाल एवनाय ओमफ्राय बोरमा खासि एवनाय दालि जहल बानलु थबसा सिफ्लेनाय ओमफ्राय नै पुदिनायाबो ओमफ्राय नै एख्रे बेखारथार बिसोर सानैया जानायल' जेबो हुदाया जेरावबो हुदाया। ओमफ्राय नै बेयावबो बिराद मिनिदों नै सिख्लाफोर नाहर नै बिराद मोजां उपबास थाग्राफोर नै ओरैहायबो बिराद मोजां मानसिफोर दङ जानानै बिसोर जिरायनाय रेस्ट लानायफोर। ओमफ्राय हनै बैयाव नुहुरला लोगोफोर नुगोना नुवाखिसै नै लोगोफोर खोमसि नुदों नै एबार खामसालियाव फैबाय जा मोजां मिनिखादोंलै बिराद नै जोंना बे आफा बे हादानपारानि आफा बैयो जोंनि आफा उन्दै नैबे आफा उन्दैसिन नैबे बेवाइ सानै नुबाय लोगोफोर आरो नै गारिबो दङ बिराद मोजां फुल नै जायफ्रा नांगौ बाव खिथाहरबानो जाबाय लोगोफोर। नै गलाप फुलाबो बिराद मोजां फुलाबो केवटि फुलाबो बिराद मोजां नै बिराद मोजां फुलाबो नै गलाप बिबारलायबाव बिराद मोजां ना लोगोफोर। जोब्बाय लोगोफोर एसेयावनो खुलुमबाय।